खुलुमबाय गथ'फोर, बेनो जोंनि बड'लेण्डआ। नाथाय बे बड'लेण्ड मेपआबो गोमालांगोन जुदि जों साननो रोङाखैबा। गोबाङा सान्दों बड'लेण्ड मोनबाबो जेबो लाब जाया होननानै। नाथाय जों दानिखौल' सानबा जानाय नङा। जोङो गावनि गथ' गथायफोरनि दिनखौसो सानहरनांगोन। बै समाव मा जालांगोन। दानो जुदि जों गोख्रों जाया, जोंनि गथ'फोरा आलाय सिलाय। जों जारिमिनाव नायोब्ला गोबां बर' बिमाफोरखौ मोदै फुगारनाय नुदों आरो नुबाय थागोन। जुदि जों दानो साननो रोङाखैबा, जों जुदि बे समावनो बड'लेण्डखौ लाबोनो रोङा, जोंनि बड'लेण्डनि सिमांआ सिमां बादिल' जासिगोन। गोबां बर' फिसाफोरा आलाय सिलाय जागोन जुदि जों गाबोनखौ सानहराखैबा। बेनिखायनो दानि बिमा बिफाफोरा गासिबो फैसा उजिनायखौल' नाया लाबानो बड'लेण्ड दानायाव हेफाजाब होनांगौ। आरो दानि सेंग्रा सिख्लाफोराबो बड'लेण्ड मुभमेन्टआव गोख्रोङै बाहागो लानांगौ। मानगोनां रन्जन दैमारि, प्रमद बर' आरो गबिन्द सार मोनखौ लिडारशिप लानायनि थाखै साबायखर हरनाय जादों बे बड'लेण्ड निउज कार्टुननि गेजेरजों। आरोबाव जों सार हाग्रामाखौबो बाहागो लागोन होननानै आखा खालामदों। दे बिदिबा जों बयबो बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लानो आरो बर' बिमानि सिमांखौ जाफुंहोनो। गोजोन्थों।